हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर' बिथांनि सायाव रायलायगोन नोंथांमोना उइदाउट स्किप भिडिअखौ नायबानो जाबाय। प्रमद बर'आ पावाराव फैनायनि सिगां रायजो राजाफोरनो बहुत कमिटमेन्ट होदोंमोन। माने नै मैया ना मालाबा मैयाबो बारदों दाख्लैबो बारदों। बे बारजों गोरिब गुन्द्राफोरनि न'आ माने सिलिंखार जादों बारहुंखाजों। दिनै बिथांमोननि न'खरा सोरनाबा बायबाय, सोरनाबा सिलिंखार जाबाय, सोरनाबा थेर बेथेर बारहुंखाजों बायसिन जाबाय। दिनै गोरिब गुन्द्रानि न'आ थिं थुं उरायजोबदों बारहुंखाजों। प्रमद बर'आ बुंदोंमोन पावाराव फैयोब्ला बयनोबो गभर्नमेन्टनि न' होगोन होननानै बुंदोंमोन। बादफोरो मा जाखो प्रमद बर' थगायसुला। दिनै बिथांमोना नैबेबायदि समाव नैबेबायदि सिटुएशनाव बिथांमोना दिनै मैयाबो बारदों आरो दाख्लैबो बारदों। बे थासारियाव बिथांमोना दिनै गावसिनि न'आ बारहुंखाजों माने ओरैबायदि माने थेर बेथेर बायग्लिजोबनानै थाबाय। नाथाय प्रमद बर'आ नायदों। नों नायदों नामा? नों मा बुङामोन? बिफोर नोंथाङा पावाराव फैनायनि सिगां मा बुङामोन? गोसोआव दं प्रमद बर'? नों मा बुङामोन? मा बुङामोन? नोंथाङा बुंदोंमोन जेसेबां गोरिब गुन्द्रा दं पावाराव फैनाय लोगो लोगो गासिबो गभर्नमेन्टनि न' मोनजोबगोन, जोंनि इउपिपिएल सरकारा प्रभाइडेड खालामनानै होजोबगोन होनना बुंदों। बाट फोरो प्रमद बर' फोरो अबाव उन्दुनानै दं नोंलाय? वेयर आर इउ स्लिपिं प्रमद बर' हो फोरो? दिनै बिथांमोना दिनै नोंथांमोनखौ माने सापर्ट खालामनानै गोरिब गुन्द्राफ्रा रायजो राजानि उन्नयननि जौगानायनि खामानि मावनांगौ होननानै बिथांमोना सापर्ट खालामदों। दिनै बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों ससियेल मिडियाआव डाइरेक्ट बुंदों। प्रमद बर'खौ बुंदों। प्रमद बर' बिथाङा माने सिगांबा जोंनि गामि ओनसोलाव एबा गोरिब गुन्द्राफोरनि माने गामिफ्राव फैनानै प्रमद बर'आ बुंदोंमोन भटल' बिनो फैयो, इउपिपिएलआव भट होनानै देरहाहो, अब्लानो जोङो नोंथांमोननो न' होगोन मागोन, नोंथांमोननि फिसाला एबा फिसाजोफोरनो साख्रि होगोन, इउपिपिएलखौल' पावाराव फैयोबोदो एबा सरकार दाहोगोरदो अब्लानो गासिबो जाजोबगोन होनना बुंदोंमोन। दिनै बुजिबाय रायजो राजाफोर, इउपिपिएलआ डेन्जार मालसो, डेन्जार। प्रमद बर'आ ओरैबायदि थगायसुला माने लायारखा। दिनै प्रमद बर'खौ फोथायनांगौबा ओंखाम मोनजानांगौआ गुन्दै मोनजानांगौआ प्रमद बर'नि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिया गुलाय गुजाय। आरो प्रमद बर'आ बुंदोंमोन सोरबा गरिब गुन्द्रानि फिसा एबा गरिब गुन्द्राया न' बां जिनानै एबा उरायखादनानै माने मेगनाव मोदै गनाय नुयोब्ला गावहाबो गाबनो ओंखारो, दुखु मोनो। आरो सोरबा बिमाया जुदि लामायाव अन्थाइ दिख्रुबनाय बन खननाय बेफोरखौ नुयोब्ला आंनि गोसोआव सेडनेस जायो एबा दुखु जायो, हार्टिं जायो होनना बुंदोंमोन। बाट फोरो नोंनि गिदिर गिदिर खोथा बुंनाया मा जाखो? हो मा जाखो? प्रमद बर' मा जाखो? हो रायजो राजाफोरनो पावाराव फैयोब्ला सरकारनि न' होयोनो, आइ न' होयो। फोरो अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय। रायजो राजाफोरनि गोरिब गुन्द्राफोरनि उन्नयननि थाखाय खामानि मावगोन, बेखौनो फार्स्ट फेजआव मावगोन होननानै बुंदोंमोन। बिटिआर रेकर्ड खालामखांनायनि उनाव प्रमद बर'आ गावनो बुंदों, पाब्लिक प्लेसाव बुंदों रायजो राजाफोरनो गोरिब गुन्द्रानो 1 नाम्बाराव न' बां होगोन होननाय जागोन एबा माबा मोनसे होनाय जागोन, लेट्रिन टेट्रिन बेफोरबायदि होनाय जागोन होननानै बुंदोंमोन, न' होगोन होनना बुंदोंमोन। बाट दिनै अलमस्ट 3 इयार्स रानिं सोलिगासिनो दं इउपिपिएल सरकारा। नाथाय दिनै फोरो न'आ मानो गैया गंसेबो दाबो? आरो दिनै नै बेबायदि मुहुर्तआव प्रमद बर'आ मानो नुजाहैयाखै? दिनै बिथांमोना न'आ बारहुंखाजों माने सिमब्रे सिमब्रा जाजोबदों, माने गासिबो टटेलि बायजोबदों, डिस्ट्राक्सन जाजोबदों। नों मानो नायाखै? हो माइ हाफ्लानोबा गोरों खासिजों, बे कारिगावआव खमला बायनानै जाफ्लानोबा गोरों, लाजिनो रोङा नोङो। दिनै बेबायदि कन्डिसनाव नोंथाङा मानो थाङाखै? मानो नायहैयाखै? बिथांमोना दिनै खस्थ' जादों, लेखा जि जोम माइरं गासिबो दिनै बारहुंखाजों बेबायदि जानानै न' बां गासिबो उरायखाजोबनानै सिलिंखार जानानै बिथांमोना दिनै ओरैबायदि माने असान्थि थासारियाव दं, ओरैबायदि परिबेसाव दं। नों मानो नायाखै? मानो नायाखै?